मैगं खानाय सिख्लायालाय सोर जालायखो आयै गोसोआ माबा खालु मिलु मोनलायलाङोलै बोरायबाबो खान्जिथाम दङ हायना मुलिगोना नैबे मोनसेया गैखो हैनि र' मेथाइ दोंसे रोजाबग्रोना लानो र' आङो सा रे गा रे गा मा फा फा ता पा ता पा ता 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 फा पा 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 रेगा मासा पा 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 पाला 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 खोनादोंना खोनायाखै बिलाय बिगिसो नामाब्रा बिलाय सारेगा मासा था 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 सारेगा सा रे पाला का पासा पां केले केले पों पापर बायदि स्रेम स्रेम गारांजों मा सासिं मेथाइ रोजाबदों आबौआ आबौ नङा आदा होना आदा सिंनिखौ रोजाबाखै आं सानिखौल' रोजाबदों सिंनिखौ रोजाबबाथ' बिराद मोजां जायो आंना गाराङा आगैनि मुङा मामोन लाबारि आयै आं नागिरनाय मुंखौ दिनैसो मोनदों आङो मुंजों मानसिजों गोरोबफ्लेथारदों आंनि मुङा सावलाब सेकेन्ड ग्रेड ससियेल वर्कार कालचार लाइननि मानसि आगैयागै जायो गयखौथ' जायोमोन दालाय बहा मोननो लाखायो आं गयखौ खान्दिनि दं आगै अ नैबे खान्सिखौ जागै आं बे खान्दिसेखौ जाया बियो हौवाफोरनिसो नैबे जारगो साथार नैबे गोदैथार जागै बेखौ हिनजावफोर मानसिया जाया हौवाफोरनिसो बियो आं हौवाफोरनिबाबो जागोन जारगो साथार खर' गिदिंनानै गोलैना थाबा आंहासो दाय जागोन आं बिदिखौनो जाखायो जाम्बि खोथाखौनो बुजिथारा बेखौ जानो मोना आं बेखौनो जागोन गणेश बाबानि बायख' बिदिखौ हिनजाव मानसिया जानो हामा बेखौ जागै बेखौनो आंनो बैखौ हर जाया नोंनो जा बेखौ आं जानो हामा मानो हामा दहायले लाबाय लासै होन जानो हामा होनदों मा दहाय दानो मानसि लिंनानै बुजागोन आं नोंखौ प्लिज दे लाबारि सर पिस प्लास गैया आंजों नोंखौ र' दानो आं नोंखौ